खुलुमबाय लोगोफोर दिनै हानाय लास्ट डे दिनै हजायाव फिसाजो थाफैयोमोन नालाय थ' बे हजायनिनो मेन केम्पासावनो दंमोन नालाय जोंहा फिसाजोआ दिनै थांसिगोन बेखायनो आङो दिनै थानाय माने भिडिअ माने स्कुलखौ दोनबाय आरोना जाय बिथांमोना हजायाव एडमिसन लाफैनो गोसो नोंथांमोना थिग बेनो आरोना बेनिफ्राय ओरैहाय माखासे गोदान गोदान कनस्ट्राक्सन बिल्डिंफ्रा बै आरोना बेहायबो नोंथांमोना दोनफैनो हागोन निस्सय मोजां मोजां आरोना हस्टेलफोरा खाथि खाथि बेनिफ्राय कलेजआ नैबेनो आरो बिदा नैबेनो थ' बेखिनियानो आरोना लोगोफोर नोंथांमोना फैनो हागोन सोर सोर बिथांमोनहा दोनफैनो गोसो बेनो आरोना फिसाफोरनि लोगोफोरमोन आरोना बिसोरो ना थांसैजों फुरा हेल्प खालामबाय थफ्ला थफ्लिफोरा माने गासिबो মাবাজোब्बाय आरोना কেমেৰা ভাল নহয় এতিয়া এইদিনাখন ক্লাছ বেলেগ দিছে একদম ভাল নেদেখে মানে गोजोनबाय खुलुमबाय आरो गोजोनबाय थांसै ओरैबो नै जोंहा ब्रादार मोनहा थाखुमाबाय बेनो आरोना आजमल फाउन्डेसननि मेन केम्पास आरोना बियो सोर सोर बिथांमोनहा दोनफैनो हागोन बेनो